लोगोफोर बरायबाय गासिखौबो दिनै नोंथांमोननो आङो इनभेस्टमेन्टनि सोमोन्दै बुंनो नागिरदों माने आं दिनै मोनसेल' इन्डेक्सनि सोमोन्दै बुंगोन निफ्टि 50 इन्डेक्सनि सिङाव थानाय माखासे कम्पेनिफोराव इनभेस्टमेन्ट खालामथावना जानानै दोङो माबोरै इनभेस्टमेन्ट खालामथावना जानानै दोङो बेनि सोमोन्दै आं एसे बुंनो नागिरदों किन्तु नोंथांमोना गोसोआव लाखिखा नैबे भिडिअ'आ अनलि फर लार्निं पार्पस रावखौबो इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय आङो डिरेक्सन होनाय भिडिअ बेयो नङा इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगाङाव नोंथाङा गावबा गाव एसे एनालाइसिस खालामग्रोनानै ला बा नोंथाङा सोरबा गोरों दोङोबा गोरोंनो एडभाइस खालामनानै लाग्रो नैबे भिडिअ'खौ नायनानैनो नोंथाङा पारफेक्ट इनभेस्टमेन्ट खालामथावना जादों होननानै इनभेस्टमेन्ट खालामनाङा जास्ट आं खनसेबाव बुंदों डिसक्लेमार होखायो बेयो लार्निं पार्पसनि थाखायसो आपल'ड खालामनाय भिडिअ दा आं नोंथांमोननो बे साननैसोआ माने थांनाय उइकआव माने गोबां सेक्टरनि कम्पेनिसफोरा बहुद डाउन थांदों दाना बेबायदि डाउन थाङोब्ला माने इनभेस्टमेन्ट खालामनायनि अपरचुनिटि होननानै सानना लानाय जायो दा नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनायनि पारफेक्ट अपरचुनिटि आरोखि दा किन्तु आङो जि नेमखान्थिखौ बुंनानै इनभेस्टमेन्ट खालामनायनि अपरचुनिटिखौ बुंनो नागिरदों बेयो निफ्टि 50नि कम्पेनिसफोरनि बेलायावसो एप्लिकेबल जागोन नोंथाङा आंनि बे स्ट्रेटेजिसखौ नायनानै सोलोंनानै निफ्टि 50नि बाहेरनि कम्पेनिसफोराव एप्लाइ खालामनो नागिरोब्ला बेयो खाथिनाय नङा माने निफ्टि 50 होननानै बुङोब्ला भारतनि टप मोस्ट 50 कम्पेनिस इन इन्डिया बेनि सोमोन्दैसो बुंनो नागिरदों मानो होननानै बुङोबा बे निफ्टि 50नि सिङाव थानाय गासै मोन 50 कम्पेनिसफोरा फान्डामेन्टेलि स्ट्रंखा बेफोराव नोंथाङा जायखिजाया समायावनो इनभेस्टमेन्ट खालामनो हायो माने गुबुन गुबुन स्मल केप इन्डास्ट्रिफोराव नोंथाङा जुदि इनभेस्टमेन्ट खालामनो सानोब्ला बे कम्पेनिफोरनि फान्डामेन्टेल एनालाइसिस खालामथारनांगो फान्डामेन्टेलि बे कम्पेनिसफोरा स्ट्रं नंगौना नङा बेखौ नायग्रोनो गोनां जायो किन्तु आं दिनै बुंनो नागिरदों निफ्टि 50नि सिङाव थानाय कम्पेनिफोरनि सोमोन्दै जायफोरनि फान्डामेन्टेलफ्रा स्ट्रंखा बेनि थाखायसो आं बुंनो नागिरदों दा जोङो नायग्रोनि जेनेबा आं नायनो लास्टआव नोंथाङा बे भिडिअनि क्वालिटिखौ एसे बारायनानै ला नङाब्ला फिसा फिसा आरो आनक्लियार नुगोन आरो बुजि मोननाय नङा मानो होनबा पिसिआव बानायोबा हांखोफोरखौ फिसा फिसा नुयो ओंखायनो भिडिअनि क्वालिटिखौ माने 720 बा जायखिजाया बारायना लानांगौ आरोखि दा नैबेखौ नाय नोंथाङा विप्र'आव इनभेस्टमेन्ट खालामजागोन ना जाया दा नैबे चार्ट विप्र'नि चार्ट आं चार्टखौ एसे गासैखौबो बुङा जास्ट बुंनि नायनाय नैबे जाबाय मोनसे खुन्थियाव सानसेनि खुन्थि बियो माने विप्र' कम्पेनिनि चार्ट बियो बे चार्टआव जोङो नायोब्ला नैबे मोनसे नुदोंना अरेन्ज कालारनि बे हांखोआ बे 44 मुभिं एभारेज नैबे ब्लेक कालारनि हांखोआ एबा लाइना बे 21 मुभिं एभारेज आरो नैबे गोजौथारनि नीला गाबनि हांखोआ बे 7 मुभिं एभारेज बेखौ बुङो इन्डिकेटर्स आरो सिङावबो मोनसे इन्डिकेटर्स दङ बेखौ बुङो MACD आरो गोजौनि दोंथामखौ बुङो मुभिं एभारेज सिम्पल मुभिं एभारेज दाना विप्र'नि चार्टखौ नायोब्ला नायदो नैबे 44 मुभिं एभारेजाव बे प्राइसआ जुदि सापर्ट लायोब्ला माने ओरै गाहायाव फैयै बेयाव नांफैयोब्ला मिथिखा बेयो बायनायनि पारफेक्ट टाइम दा नोंथाङा विप्र'आव आरामसे दिनैथ' मार्केट बन्द गाबोनबो सानडे मार्केट बन्द मानडेआव नोंथाङा आरामसे बायनो हायो ओमफ्राय नोंथाङा ओरै थांगोन बेयो ओरैबायदि गोजौ थांनायनि चान्स दं आरोखि किन्तु 100% गेरान्टि होननानै बुंनो हाया किन्तु माने 80निफ्राय 90% गेरान्टि होनना बुंनो हायो बेयो गोजौ थांनायनि लामायाव आरोखि माने नोंथाङा दा विप्र'आव शेयार बायनो हायो आरोखि विप्र'आव मोनसे शेयारनि बेसेना दा बेसेबां मोनसे शेयारनि बेसेना नै गाहायाव नायदो नै गोजौ नैबे नै गाहायाव नायदो नैबे मोनसे शेयारनि बेसेना 517 रुपिस मोनसे शेयाराव बेसेबां नोंथाङा मोननै मोनथाम 10टा 100टा 1000टा शेयार बायनो हायो किन्तु बायनायनि सिगां नोंथाङा फाइनान्शियेल एडभाइजारनियाव एडभाइस लाग्रो नैबे भिडिअखौनो फाइनाल भिडिअ होननानै सानना लानो नाङा अके जों दाना थांनोसै गुबुन मोनसे भिडिअ नैबे UPL बे मोनसे निफ्टि 50नि सिङाव थानाय मोनसे कम्पेनि लार्ज स्केप कम्पेनि दै मिथिखा निफ्टि 50नि सिङाव थानाय कम्पेनिफ्रा लार्ज स्केप कम्पेनि दा नैबेनि चार्टखौ नाय नोंथाङा बिराद गिलु बालु चार्ट बियो
बेयाव नोंथाङा मालाबाबो इनभेस्ट खालामखानो नांखाया मानो किन्तु बियो निफ्टि 50 इन्डेक्सनि सिङाव थानाय कम्पेनियानो बियो थेवब्लाबो बियो माने शेयार बायथाव जाथारा नायदो मानो बे कम्पेनिनि रेकर्डखौ एबा चार्टखौ नायोब्ला जों नुगोन एकदम कनसिस्टेन्टलि माने लागातारै नैबे गाहायाव नाय नैबे 2021 27 मेनिफ्राय दिनैसिम 2021 निफ्राय दिनैसिम नै डाउन जै सोरबा जुदि 2021 आव 2021 मायथाइयाव बे कम्पेनिनि इउपिएल कम्पेनिनि शेयार बायदोंमोनब्ला दिनैसिम लसआवनो दोङो थारमाने आरो लसआव थांबाय थागोन बियो मानो लसआव थांबाय थागोन आंनि इन्डिकेटरा बुंदों इन्डिकेटरा माबायदि बुंदों दहाय बुंदोंमोन आङो नैबे जाबाय 44 मुभिं एभारेज बे 44 मुभिं एभारेजनि सिङाव थाबाय थायोब्ला नै आरो सापर्ट लाहां जादों बेयो माने सापर्ट लानानै जुदि आरो गाहायाव फैबा आरो गाहायाव फैबोबाय थागोन बियो ओंखायनो भुलावबो बे इउपिएलआव जुदि लं टार्मनि थाखाय मालाबाबो शेयार बायनो नाङा आं बुंखाबाय किन्तु शर्ट टार्मनि थाखाय हायो आरोखि नैयाव बायना नैयाव फानबाय नैयाव बायना नैयाव फानबाय बिदि शर्ट टार्मनि थाखाय हायो सानसे साननै इन्ट्राडेनि थाखाय हायो किन्तु लं टार्मनि थाखाय बेयाव हाया आरोखि आरो बेबायदिनो नायनोसै जों टाटा नै टेक केम माने टेक केमिकेल बेयावबो पारफेक्ट बायनायनि मोनसे सम जाथावना जानानै दङ नै नायदो किन्तु नै नायदो खैदिन हमनानै नैबेनिफ्राय सानसे साननै सानथाम सानब्रै आरो नै एसे दावखोबावदोंमोन ओमफ्राय आरो सानसे साननै सानथाम ओरै माने थसे खुन्थियाव सानसे दं नालाय नैबेनिफ्राय एकदम ओभारअल ओरै डाउन जाबोगासिनो आरोखि ओरैबायदि डाउन जादों माने बेखौ सानोबा मोनो सानसे साननै सानथाम बहुत माने मास मोनसे जाबाय नै नायबाबो नुगोन गाहायाव नायदो नै गाहायाव माने गाहायाव नायदो 24 जानुवारिनिफ्रायनो जानुवारि फेब्रुवारि मार्च दिनै मार्चनि माने 17 18 माबा मोनसे तारिख जाहैबाय होमबा नायदो खमसे खम मास मोनसे मोननै डाउन जाबाय ओमफ्राय आरो एसे डाउन थांबावनोबो हागौ बियो किन्तु बायनानै दोनजायो आरोखि बे टेक केमिकेला मोजां कम्पेनि लार्ज केप कम्पेनि बियो गोजौआव थांथारसिगोन आरोखि बहुत मास मोनसे मोननै डाउनाव फैबाय नालाय बेयो थांनो हागौ आरोखि ओंखायनो बेखौबो लं टार्मनि थाखाय बायजायो शर्ट टार्मनि थाखाय नङा शर्ट टार्मनि थाखायबा बियो एसे गाहायाव थांबोनोबो हागौ आरोखि किन्तु एसे लामा लाहांबाय आरो गोजौ थांनो मास मोननैनि उनाव स' बेबो बायजाथावना जाना दङ आरो ओमफ्राय टाटा स्टिल टाटा मटर्सखौ नाय टाटा मटर्सआ बहुत मोजां कम्पेनि बियो लार्ज केप कम्पेनि माने निफ्टि 50 इन्डेक्सनि आन्दाराव थानाय नै बेबो बिराद मोजां जानानै दं नै नायदो माने सानसे साननै सानथाम सानब्रै सानबा माने सप्तासेसो बियो गाहायाव फैबाय किन्तु नैबे 44 मुभिं एभारेजसिम बियो आरोबाव सानसे साननै बियो ओरै डाउन जाबोनो हागौ आरोखि मानो होनबा MACD-आवबो नुयो जोङो नैबे ब्लुआ जुदि बे अरेन्ज कालारखौ दानोबा ओमफ्राय नैबे भलिउमना बहुत माने नेगेटिभ भलिउम दङ माने बेयो एसे डाउन जाबोनो हागौ नैबेसिम डाउन जाबोनो हागौ थेवब्लाबो बेयावनो जुदि लं टार्मनि थाखाय बायना दोनोब्ला माने सप्तासेसे बा सानसे साननै डाउन जागोन ओमफ्राय बियो आल्टिमेटलि बियो गोजौ थांफिननायनि चान्स दं आरोखि बेखौ लं टार्मनि थाखाय बायनो हायो आरोखि लं टार्मनि थाखाय बायनो थाखाय बे चार्टखौ फरायाब्लाबो जायो किन्तु नोंथाङा नैबेयाव बायना नैबेयाव फाननो हायो बेखौ नों सप्तासे सप्तानै मास मोनसेयावनो फाननो हायो सुइं ट्रेडिंआ बेबायदि आरोखि सुइं ट्रेडिं होननानै बुङो सुइं ट्रेडिंआव माने सप्तासे सप्तानै मास मोनसे मास मोननैयाव फाननो हायो दा नोंथाङा बायोबा नैबेखौ मास मोनसे बा सप्तानै सप्ताथाम मास मोननैयाव आरामसे नैजिसो टारगेट लानानै सार्टआ ओरै थाङै दावखो नैबेसिबांसिम मोनहैयोबा नोंथाङा फाननानै प्रफिट लानो हायो आरोखि थिग बेबायदिनो टाटा कन्जुमार सान फार्मा SBIखौथ' SBIआबो बायथ'ना जाना दोङो खिन्थु आं मास मोनसे सिगाङाव बायदोंमोन दा बहुत प्रफिट मोनना दं आङो खिन्थु आं बांद्राय फानथ'आ आं लं टार्मनि थाखाय बायदों नालाय नोंथाङाबो SBIआव दा बायनो हायो नै सानसे साननै सानथाम सानब्रै सानबा सान6 माने 1 वीक डाउन फैबाय बियो आरो नैबेसिम 44 मुभिं एभारेजसिम डाउन जाबावनो हागौ बियो किन्तु लं टार्मनि थाखाय बायना दोनोबा सानसे साननै सानथाम लस जानायनि उनाव बियो आल्टिमेटलि गोजौआवनो खारफिनगोन आरोखि बायनो हानाय बरिया जानानै दं आरोखि दा आङो बुंदों बेबायदि लं टार्म इनभेस्टमेन्ट बा शेयार बायनो थाखाय बेबायदि चार्टखौ एनालाइसिस खालामाब्लाबो जायो किन्तु आङो जास्ट एनालाइसिस खालामनानै होदों आरोखि मानो नोंथाङा दिनै बायोबा मास मोनसे मोननैयावनो फानफिननो हानायनिबो बे सुबिदाखौ होदों आरोखि आङो आरो आं जा एनालाइसिस खालामबाय थादों दा बियो निफ्टि 50 माने बे निफ्टि 50नि सिङाव थानाय 50टा कम्पेनिनि बेलायावसो बियो एप्लिकेबल जागोन गुबुन कम्पेनि स्मल केप कम्पेनिसफोरनि बेलायाव बेयो जानाय नङा मानो फान्डामेन्टेलि स्ट्रं नंगौना नङा बेखौ सिङाव नायनो गोनां जायो
कम्पेनिया थार दङ नामा कम्पेनिनि माने मार्केट केपा बेसेबां कम्पेनिनि माने एसेट टटेल एसेट बेलेन्स बेफोरखौ चेक खालामनो गोनां जायो गुबुन गुबुन कम्पेनिफोरा खिन्थु निफ्टि 50 नि सिङाव थानाय कम्पेनिसफोरखौ बेफोरखौ चेक खालामखायाबाबो जायो मानो फान्डामेन्टेलि स्ट्रंखा निफ्टि 50 नि सिङाव थानाय कम्पेनिसफोरा हमनानै ला आरो आं नायबोनि ONGC कटक ONGC खौ नायनि ONGC आबो पारफेक्ट बायनो हानाय टाइम जानानै दं नै माने किन्तु बायनो हानाय टाइम माने एसे साननांगौ दं बेयाव मानो होनबा नै सिङाव MACD मोनसे इन्डिकेटर दङ MACD इन्डिकेटरनि मथेबा बे प्राइसआ आरोबा गाहाय फैबावगोन आरोखि बियो किन्तु बे बारा मोजां स्टक नङा बारा भलेटाइल जाया माने बारा फ्लाक्चुएट जाखाया बेनि प्राइसफ्रा किन्तु जादों नैबेनिफ्रायनो बुहुत गोजौ थांबाय बियो नै मा 14 डिसेम्बर 2023 2023 मायथाइनि 14 डिसेम्बरनिफ्रायनो बियो लागातार गोजौ खारगासिनो किन्तु नैबेनिफ्राय माने सिङाव 2024 5 मार्चनिफ्रायनो बियो दिनैसिम गाहायाव थांगासिनो आरोखि आरो थांबावनो हागौ आरोखि बियो दा थेवब्लाबो लं टार्मनि थाखाय बाय जायो आरोखि निफ्टि 50 नि नालाय स' बेबायदि स' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ स' आं बुंदों आं डिसक्लेमार होखायो नैबे भिडिअ'आ जास्ट लार्निं पारपसनि थाखाय नोंथांखौ माने आङो ट्रेड लाग्रोनो थाखाय बा इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय बे कम्पानिफोराव बिथोन होनाय जायाखै माने नोंथाङा बेफोराव इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगां सानग्रो सोरनिबा एडभाइस लाग्रो नैबेखौ आं अनलि फर एजुकेसन पारपसनि थाखायसो बानायनाय जादों स' अके नोंथाङा एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ बाय बाय सि इउ नेक्स्ट उनाव लोगो मोनफिनगोन